मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साप्तेटआव दङ बिर जोहोलाव राजिब बसुमतारिया रुंसारि जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। गोलाव सम 34 बोसोर एनडिएफबि आफादाव थानानै बर' माहारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय बिथां जांख्रिथायारि बिर जोहोलाव राजिब बसुमतारि आफादारि मुं बिसायख'ना हरखाब हार्ट एटेक जानानै सिलिगुरिनि गंसे देहा फाहामसालियाव थिसनसेयावबो दिनै फुंनि 2 रिंगायाव रुंसारि जायो। बिर जोहोलाव राजिब बसुमतारिनि रुंसारि जानायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा बयबो दुखु मोननाय फोरमायदों। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों क'क्राझार प्रेस क्लाबनो बोसोरफ्रोमबो 5 लाख राङारि अनसुंथाइ होगोन। बिटिसि बिसायख'थिनि आगोल खौरांगिरिफोरनि जेंनाखौ नोजोर होनानै बिटिसि खुंथाय गोहोआव फैयोब्ला खौरांगिरिफोरनि जेंना आरो बिजोंखौ जौगाखांनो खामानि मावलांगोन होननानै रादाय होनाय बादियै दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रादायखौ मावफुंनो आगान सुरदों। दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनि बानजायनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा क'क्राझार प्रेस क्लाबखौ जौगाखां खालामनाय जागोन होनना बुंथिनायजों लोगोसे बोसोरफ्रोमबो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायो। थामथियाव दङ एनडिएफबि केदार एम बाथाया हाग्रायाव थांफिनबाय नामा? थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांदोंमोन। नाथाय बे गोजोन गोरोबथानि उनावबो फिन एनडिएफबि हाग्रायाव थांफिनबाय नामा? सोलोंनि बादिब्ला एनडिएफबि केदार एम बाथाया गावनि नखरखौ गारनानै फिन हाग्रायाव थांफिनबाय। बे खौराङा बेसेबां सैथो दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। बे खौरांनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे बेयाव सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थानो हागौ होननानै बुङो। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव खोमसि फोथायनाय 9 सुबुंखौ हमदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि बगरीबारि थानानि सिङाव थानाय स्मृतिसरा गामियाव जिउ खुंनाय साइमन साइमा मुंनि सासे सुबुंनि न'आव ओनसोलनि 9 सुबुंनि हानजाया हाबनानै सांमाखौ नागिरहैयो। सांमानि थाखाय बे गामिनि सासे आइजोआ बेरामाव गोग्लैदोंमोन होननानै अजद होयो बे हानजाया। नाथाय सांमाया खारखोमाना थायो। बे जाथायनि सायाव बगरीबारि पुलिस थानायाव मोनसे केस होनानै टिपकाय आरो बगरीबारि पुलिसा सांमाखौ नागिरनानै अपारेशन खालामो। अपारेशनाव सांमाखौ स्मृतिजरा गामिनि गावबुरानि न'आव थाखोमाना थानाय हालोदाव बोखाङो। बेनि उनाव पुलिसा गासै 9 दायनिगिरिखौ हमो आरो दायनिगिरिफोरखौ क'क्राझार बिजिरसालिसिम दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।